अननानै दा आं बुंबाय जों सानैनि भिडिअखौ बेफोरबायदि शेयार दा खालामबाय थाथोंसै इखौ आं होना लायाखै जुदि नोंसोरनाव मेलेम दङबा नोंसोर बुजिना मोनगोन जेनेबा मालाबाबो रावबो गावनि इफोरबायदि फिजिकेल जानायनि बेबायदि भिडिअखौ माब्लाबाबो होनानै लाया मिथिबायना नैबे भिडिअखौ नायबासो नोंथांमोना बुजि मोनगोन नैबे सिस्टारा मा बुंनो सानदो आरो फेसबुकावहाय मा बुंनो क्लियार फिक्सन होदो दा गोबाङा गासिबो मिथिया आरो नैबे आपडेट्सआव नायबासो बुजि मोनगोन जिहेतु माने सिस्टारा गोबां भाइरेल जाना थांबाय जितु मा बुङो नामखौ आं मिथिला सिस्टारनि थास' बिबार होनना गासिबो बुंदो आरोना दा आं नैबे मबाइल मोनसेखौ लानानै बिथांखौ बनायनाय जासिगोन माने भिडिअ क्लिपखौ नायनाय जासिगोन दा गोबाङा बुंबाय थादो बिथाङा ओरैबायदि गाज्रि मानसि सिस्टारा ओरैबायदि गाज्रि माने गाज्रि भिडिअ गावनि देहा सोलेरखौ देखायनानै माने ससियेल मिडियायाव होबाय थायो होननानै दा आंबो नायनोसै आरोना आं भिडिअफोरखौथ' नुवाखै दा सिस्टारा मोनसे क्लियार फिक्सन होदो दा नायलांग्रोनोसै बिनि सिगां गिबियावनो गासैनिबोसिम फिन खेब फरायहरबाय दा भिडिअखौ नायलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरोना जोबजासे नायबा बुजिनाय नङा नङाबा गोबाङा बेबायदिनो फार्स्ट कमेन्ट खालामहरो ओमफ्राय भिडिअखौ बुजिया जोबजालासे नायालासिनो दा जोङो भिडिअखौ जोबजासे नायलांसै आरोना फैदो Hey guys, welcome to my channel. आङो दिनै जेबो भिडिअ लाबा सानदोंमोन थेवबाबो आं होथारनांगौ जाबाय आरोना जेनेबा दाखालि बावैसो जाना थांनाय जों सानैनि जा भाइरेल भिडिअ जाबाय थादोंमोन मानसिफोरा शेयार खालामलायबाय थादोंमोन बे भिडिअनि सायाव आं भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना मोजाङै खोनासंनानै लादो सानदों मानसिफ्रा बे भिडिअखौ आं जे भिउस आरो फलोवार्सनि थाखाय साबसक्राइबार्सनि थाखाय सिख्लाफ्रा सोरबा बुंगासिनो जेनेबा गावनि भिडिअखौ गावनो होना लादों माखासे मानसिफोराबो बिदि बुंदों आरोना हेल' लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गेम लानानै फैदों जिहेतु आङो दैलिक फैसा खामायो जिबायदि गेम माने 1x bet नोंथांमोना गोसो गुदुंबा फैसा खामायनो गोसो गुदुंबा नैबे गेमाव फैसा खामायनो हागोन दा गोबाङा खामायगासिनो दङ बेबायदिनो माने उइद्र'आबो ओरैबायदि बरिया जायो माने फैसाखौ नोंथांमोना लोगो खालामखानो हायो आरोना बे गेमखौ गेलेनानै 1x एपआव गोबां गेम मोनगोन जेरै क्लासिन' ब्लेक जेक आरो पकार आंनि फेभरेट गेमानो जाबाय क्रास आं गेलेनाय खिन्थानोसै नै पास नैयाव होबाय होनानै अ माइ गड आं देरहालायबाय आरोना नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट उइद्र' खालामखादो आंनि प्रम' कड होनानै रेजिस्टार खालाम बेयाव मोनगोन नोंथांमोना फ्रि कास बनास उनाव डिप'जिट खालामनानै बेनिफ्राय मोनगोन नोंथांमोना 150नि फ्रि स्पिन दा बेनोसै नोंथांमोना डाइरेक्ट लांनानै खालामनो हागोन आरोना नोंसोर माब्लाबा गावनि बडिखौ जेनेबा बेफोरबायदि गावनि प्राइभेट पार्टसफोरखौ देखायनानै सोरबा भिउस माबा माबि फलोवार्स बेफोरबायदि बारायनो सानो नामा बेफोरबायदि खोथा सिङावबो सानखानाङा जुदि नोंसोर मालायखौ सानोब्ला नोंसोर गावनो सानो मिथिबाय आरो मानसिफोरा माब्लाबाबो मायबा मोनसे जाबोला बुजायनो थाखाय फैया ओरैबायदि माने बांसिन मानसिखौ माने गाहायाव खोलैना दोननो नागिरो आरोना ओमफ्राय भाइरेल भिडिअ माबोरै जाखो बेखौ जोंबो माने एसेबां बेफोरबायदि डाइरेक्टलि बुंनो हाया जे भिडिअखौ हेगारदो होननानै बियो आंनि माबा टाइमाव बिदिनो बेरायनाय मानाय जायोना ओमफ्राय बयबोथ' आजिखालिनि रिलेशनशिपआव जेनेबा बेबायदि फिजिकेलि जानायानो जाखायो प्राय जायो मानसिफ्रा जेनेबा दा आंखौ जों सानैखौ भाइरेल जानाय होना भाइरेल जानायखायसो माने जोंखौ सानबाय जों जेनेबा बेबायदि जों गाज्रि दिनानै दा माने बाहेरा मानसिफोरा सानजोब्बाय आरोना नाथाय बुंनो थाङोबा सब जायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफोरासो माने जोंनि भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामै माने लासिं खालामगासिनो ओंखारनोनो हाया न'नि लामानिफ्राय ओंखारनो हाया माने बेफोरबायदि जाजोबदों आरो खायसे मानसिफोरा बुंबाय थादों जेनेबा नंगौ जेनेबा बयफ्रेन्डफोरा ब्रेकआप जाबाथाय जेनेबा भाइरेल खालामनानै होयोना जेनेबा बेफोरबायदि नाथाय जों सानैनि गेजेराव ब्रेकआपबो जाखायाखै ना जादों ब्रेकआप ना नों खालामदों बेनिफ्राय बिसोरा आं बिराद टेनसन खालामदों इखौ खिन्थु बिराद रायजादों अनाहा बिराद रायजादों आङो बेबायदि नांलायनानै आं इनि फट'खौ पस्ट होना होदों आरोना आंनि फेसबुकआव जास्ट 1
1 मिनिटनि फट'खौनो माने सुटियाफोरा ओरैबायदि स्क्रिनशट मारि मारि लाबाय दसेनो मिम्स बानायबाय नाथाय बेफोरबायदि जायाना खोथाया जेनेबा मिम्स बानायनो हागोन होननानै बेफोरबायदि मालायनि जेनेबा पस्ट मोनदो होननानै बेफोरबायदि मिम्स बानायबाय थानो नाङाना जेनेबा बेफोरबायदि मोनसे स्क्रिनशटआनो लाइभआव सोरबा मानसि सासेखौ बुथारनोबो हागौ मिथिगोना ओरैबायदि मिम्स बानायदों आंखौ बिसोरा फेसबुकखौनो नायामोन जोङो मिथिगोना बेफोरबायदि जानानै गुबै जाहोनानो जाबाय दा बुंनोसै आङो माब्रै बेफोरबायदि जाखो जों डाइरेक्टलि बुंनो हाया माने मारै जाखो जों गाव गावनो साननानै मोनाखैना दासिम माने जों साननानै मोनाखै मारै जादों बेफोरबायदि ओमफ्राय नंगौ दङ जोंनि भिडिअआ जोंनि ओमफ्राय फार्स्टआवनो आङो मोनसेल' नुग्रोदों बे मोनसेल' नुग्रोदों आं सानदोंमोन बेयो वाट्सएपआवल' फैबाय नाथाय मारै फैखो बिदि होननानै आं बेखौ सोंहरबाय नों आंनि भिडिअखौ मारै बेबायदि जाखो बिदि होननानै आं होनबाय बेखौ जों सानैनि भिडिअआ बिदि होननानै बे शक जाबाय बेनिफ्राय उनाव बिदिनो अखानायखालि आं सानदोंमोन आरो जेनेबा वाट्सएपआवल' जासिगोन फेसबुकआव फैनाय नङा होननानै ओमफ्राय अखानायखालि जोङो जेनेबा मानसिफ्रा बिराद हरजोब्बाय भिडिअफोरखौ नों नायो नों होननानै ओमफ्राय बे हरजोबनायाव जेनेबा सोरनावबा थांसनदों नामा स्टेटास थास'नो ना सोरनाबा स्टेटास थास'दों नामा होननानै आङो माबादोंमोन आरोना नायफिनदोंमोन जेनेबा गैखाया आङो नायखाखायो आरोना जेनेबा माबा मोनसे सोरनोबा जेनेबा माबा मोनसे इम्परटेन्ट बुस्थु हरनांगौबाबो आङो सब चेक खालामफिनखायो बेलेगनाव थांबा दिगदार जायोना ओमफ्राय बेफोरबायदिनो चेक खालामदो इयावबो गैया आं सानबाय बुहुद सानखांबाय आङो मारै बिदि जानो हागौ बिदि होननानै ओमफ्राय आंनो फेमिलिफोराबो न'निफोरा बुहुद हरजोब्बाय भिडिअफोरखौ नोङा सोर इयो बिदि होननानै नोंगा आं फार्स्टआव बुंदोंमोन मोनसे भिडिअ आं इडिट होननानै मानो होनबा आं उपाय गैया आंबो जेनेबा आंबो डाइरेक्टलि बुंनाय आं सानदोंमोन मोनसेल' नुबाय जेनेबा मोनसेल' खोमा बिदि होननानै मारै मोनखो इखौनोथ' बिदि होननानै ओमफ्राय जों दासिमबो बुहुद साननायनि लैथोआवसो गबना दोननो रखम जायोना माने मा होनो आरोना थेवबाबो उपाय गैया जोंथ' जेनेबा लासिं जाबाय होननानै जों गावखौनो फोजोबनानै लानो हायाना जोंहाबो मोनसे लाइफ दंना जेनेबा जोंनि बिमा बिफा दंना मा होनो आरोना मानसिफोरनि थाखाय जों थैनांगौ आरो दाना लासिंजों खामजानायखाय जों थैनांगौ आरोना बेयो जेबो बुंखाया रावजोंबो नांलायनोबो सुखुवा रावखौबो जेबो इनाय खालामनो माबाखाया आरोना आंनि बयफ्रेन्डआ ओमफ्राय बुहुद माने आंनि गामि खाथिनि मानसिफ्राबो बुहुद सानदों आरो जेनेबा बयफ्रेन्डजों गाज्रि जाबाय बियो ओमफ्राय भाइरेल खालामनानै होजाबाय बिदि होननानै आरो सोरबा डाइरेक्ट थोंजोङै बुंदोंदि फल'वार्स भिउसनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै लादो होननानै गावनो हगारना लाखाथारदों बिदि होननानै सोरबा आं बुहुद खोमायावनो खोनाजोबदों आरोना बेनिफ्राय उनाव बिदिनो जोंहानि मादार फादारमोनाबो मिथिजोब्बाय बेनिफ्राय मा बुंबावनो सिगाङावथ' आंखौ रायदों आरोना ओमफ्राय रायदोंबाथाय जेनेबा आंथ' डाइरेक्टलि बुंनानै लानो हाया जेनेबा आंनिजों फिजिकेलि सोमोन्दो दं होननानै आं बुंनानै लानो हायाखै ओमफ्राय उनाव मिथिजोब्बायबा मा खालामबावनो ओमफ्राय बिदिनो होनबाय आरो न'निफोराना होबाय थाथोंसै माथो खालामनो होनायफोरखौलाय बिदि होननानै दा नोंनो गोसो हमथाना थानांसिगोन आरोना बेबायदि होननानै बुहुद बुजायदों आं बुहुद दिन सप्तानैसो आं न' सिंनिफ्राय ओंखारखायाखै आरोना ओंखारखायाखै बेनिफ्राय बेफोरबायदिनो बेसे न' सिङाव थाबाय थानो आरोना सानबाय आङो सानदोंमोन ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फैला होननानै आंनि जिउआ जेनेबा मानसिफोरनि थाखाय नङा मालायफोरनि थाखाय नङाना बिमा बिफानि थाखायसो ना बिनि थाखायनो बुहुद खोथा साननानै इनि बागैबो साननानै आंनि बेबायदि जानाय समाव ना रावबो मोजाङै बुजायनो फैखाया माने ओरैबायदि जेरावबो ओंखारनो हाखाया नुबानो थास' बिबार इदि होनखायो आरो मोनसे खोथा बुंबाय थायो जेनेबा जों भाइरेल जाबाय आरोना ओमफ्राय डाइरेक्टलि जोङो हाबा जाखानांगोन मालाय हाबा जाबानो जोबो लाइफआ हाबा जाबानो जोबो सोरबा जानो लुगैदोंबा जाब्रा जेनेबा जोङो लानाया गावनो सेयार खालामो ओमफ्राय बोरैबा थैबा केस नांजानो गिनानै दुखुनि रिएक्सन होग्राफोरा बारे बेनि थाखायनो साननानै नै थास' बिबारा थांनानै दोङो मिन्थिबाय दाथ' जि जाबायसै आरोना माथो खालामबावनो भिडिअ'आथ' बहुत मानसिफोरा मोनखाबायनो बाट मानसिफोरा होननायलाय होनदों आरोना गारलायबाय आं सानैजों बाट जों सानैजोंथ' गारलायाखै गारलायनायालाय रिलेसनाव दंखायो बाट
बेनि मबाइलनिफ्रायनो सोरबा लानानैबो बिनि वाट्सएपखौ हेक खालामनानैसो भिडिअखौ मोनदोंबायसा मोनदों आरोना आंनि मथेबा नाथाय जोंथ' बिदि एगारलायाखै गावनि आरो पार्सनेल भिडिअफोरा बिदि गावनो गाव एगारलायनो आरोना बेनिखाय बेखौनो बुंबाय आरोना अन्नानै सेयार दा खालामसैलै प्लिज जोंहाबो लाइफ दोङो ना जेनेबा दा आङो क्लियार खिन्थाना लाखाबायना जों सानैजों क्लियार खिन्थाखाबाय आरोना जोङो मोनसेबो थगायाखै आरो थगायनांगौनि जेबो खोथा गैया नोङो भिडिअआ जों माने जोंल' नङा बुहुमनि सबबो मानसियानो गावबा गावनि इफोरबायदि सोमोन्दोखौ माने मोनसे भिडिअ खामखायो बयबो खामखायो इखो आङो डाइरेक्टनो बुंनो हाखायो खामखायो नाथाय खामनायनि गेजेरजोंनो इफोरबायदि जाबाय आरोना दुश्मनाथ' दंखायो आंनि सिख्लाफोर मेरला लोगो दुश्मन दङ आंनि खाथियावनो थाग्रायानो बिसना गंसेयाव उन्दुग्रायानो दुश्मन जानो हायो बेयावनो इफोरबायदि जाबाय आरोना जेनेबा उपाय गैया बे फार्स्ट टाइम बेबायदि ओरैबायदि खर'आ मेगेरदोंना फाल्तु थोट्स आरो मोनसे बाथ्रा फेक SMS नि बागै खोन्थागोन आरो आङो भाइरेल जानायनिफ्रायनो रावजोंबो माने मेसेज गेलेयाखै वाट्सएपबो दानजोबदों माने आं मबाइलखौबो नाम्बारखौबो चेन्ज खालामना लाखादों आरोना रावनिबो कल रिसिभ खालामा रावनिबो जेबो मेसेजबो रिप्लाइ खालामा आङो बेनिफ्राय मानसिफ्रा माबा आंनि बायदि जेनेबा जानानै आरोना सोरबा बुजिनायफ्राथ' मिथिखायो आंजों जाय मेसेज गेलेयो बे मिथिखायो आंनि मेसेजआ बिदि नङा होननानै फेसबुकाव मा खि मोनजानाय आब' थास' बिबार माबा लिरलायलायनानै फेक SMS होलायलायनाया फेक SMS आरो दिमागानो माबायदि बर' गथ'फोरनि आसरित ओमफ्राय आंनि बयबो सानबाय थायो हारसा होननानै नों हारसा नै आयौ माथो ब्राइटनेसआ फुलथार नामा नोंना बारा फुल नाङा नै आब' थास' बिबार लायनो उल्थासो नुदों ओरै खामबासो जागोन खोमा नै सोरबा आब' थास' बिबार नामाबो सेभ खालामनाय दङ आब' थास' बिबार आरोना आं नुदों इखौ नुनाय लोगो लोगोनो बे सोर मानसि आसरित जानला मोनला होननायखाय आरोना मेसेजखौ आं फरायनि आब' सना मारै जाखो आब' थास' बिबारनो जि दङ पार्टस सबनावबो दङ बिनाव जि दङ सबनावबो दङ सब एखे नाथाय फारागा बेनोल' जेनेबा बयबो मालायनि बुस्थुखौ नायनो लुगैयो बेनो खोथाया दा नुबायथ' नोंसोरो बिराद क्लियारलि दा नोंसोरो अन्नानै सेयार दा खालामबाय थासैलै सोर ना सेयार खालामबाय थानांला जोंखौ बिराद ससेबो लामा थांनो हायि खालामना होबाय आरोना मानसिफ्रा बुंगोन आरोना सोरबा भिडिअखौनो मानो लानाय भाइरेल भिडिअनि सायाव जेनेबा होबाय जोङो माबायदि जादों प्लिज अन्नानै दा सेयारल' खालामबाय दा थासै आं आखाइ खबजोबनानै खुलुमबावबाय फेक SMS बेफोरबायदि सेयार खालामनायफोरखौ आं गेलेयाखै आं रावनोबो नाम्बार मोनसेबो माने रिप्लाइ खालामाखै आरोना दा भिडिअखौ नुखाबाय नोंथांमोना बेयाव आङो जेबो बुंनांगौ लागा बाथ्रा गैला नोंथांमोना मिथिखाबाय सिस्टारनि मोनसे गोरोन्थि जादों जिहेथु गोसो थोलाय होननानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव हेंगारनांगौ बेबो दा आङो बुंबा गाज्रि मोनगोन नैबे भिडिअखौ माने गोबाङानो सेयार खालामहर जाहाथे जोंनि उन्दै सिस्टार बिनानाव बिब'मोना बुजि मोनो बेफोरबायदि जाथायाव गोलैनो हाथों दा गोबां लासिं जायो नैबे सिस्टारा लाजिना लाजिखौ बुजि मोना दा बेल' नङा गोबां मानसि दोङो गोबाङा भाइरेल बेबायदिनो जाबोनाय माबानाय आङो A to Z भिडिअ माने गोलाव 18 मिनिटसोमोन आरोना दा होजोबला भिडिअखौ नै ससेयावनो माबानाय जाबाय ससेयावनो फोजोबनाय जासिगोन दा नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आं गोबां भिडिअ बाथ्रा बुंनाय दोङो दा बेयाव आङो दिनै एसे खम बुंनाय जाबाय मानोना टाइमबाबो मोना जादोंमोन बेनिखायनो भिडिअ लाबोनाय जायाखैमोन दा बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ स' माच